Hello everyone, welcome to my channel. Actually नोंथांमोनखो बेलासिनि बरायलायबाय. Actually आङो दंफैयो फोथार बारियाव आरोना लोगोफोर. फोथार बारि गेजेराव दंफैयो आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों. माइ गायग्रा फोथारखौ आरोना लोगोफोरनि. माइआ ओंखारजोब्बाय अबेबा लोगोफोर हाबायानो आरोना. Actually आङो फैदों मोसौ दोस्लायनोसो फैदों आरोना लोगोफोर. नैथिंजाय दङ दैमा दं नै लोगोफोर. दैया रानजोब्बाय आरोना. दुगैनोसै. नै बेखिनियाव माइ हाबाय. मोसौ दोदों. मोसौ दोस्लाय फैदों फोथारबारियाव. बिथिंबो जा गुवार आरोना लोगोफोर फोथारा नै. ओमफ्राय फारिबो थाबाय बिराद गुवार आरोना. मोसौ दै दौदां लोगोफोर दैमायाव. बे जाबाय दैमा आरोना लोगोफोर. जिबायदि सान्दुं गोसा आयौ नै जा सान्दुं गोसा जादों आरोना. सान्दुं गोसाथार लोगोफोर.